उदालगुरि जिल्लानिफ्राय फिन सासे लाइमोन गेलेगिरिनि आगानसे दावगानाय। हलिचरन नार्जारि, दुर्गा बर' आरो अपर्णा नार्जारिमोननि उनाव उदालगुरिनि रुबुं दैमारि। बे खेबाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि आन्डार 15 जायगा आवग्रिनो हादों उदालगुरि जिल्ला आम्बागावनि रुबुं दैमारिया। उदालगुरि जिल्ला हरिसिंगा ओनसोलनि सिङाव थानाय 1 नं बालिसिथा गामिनि थागिबि बिफा महरसा दैमारि आरो बिमा सिमि दैमारिनि फिसाज्ला रुबुं दैमारिया नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि आन्डार 15 गेलेनो खाबु मोननाया जिल्ला आरो बिटिआर हालाम नाङैनो हारिनि गेजेराव थरसे अलंबार हाथरखि जानानै गोग्गानाय लाबोनो हादों। बे समाव जोंनि बड'सानि खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि मोनसे एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों फुटबलार रुबुं दैमारिनि सोमोन्दै आबुङै मिथिना लानि। बर' हारिनि गेजेराव सानसेनि उनाव सानसे दिनै गेलेगिरिफ्रा दावगानाय फारसेखौ जोङो नैबे समाव नुनो मोन्दों। नंगौ, थारैनो जों बुंनांगोन जिहेतु बर' हारिनिफ्राय गेलेनाय बिथिङाव दिनै हादोरारि थाखोआव मुं लाखिनो हानाय हलिचरन नार्जारि, अपर्णा नार्जारि, दुर्गा बर'मोन बायदिनि उनाव दिनै बिथांमोननि थुलुंगानायाव जोंनि माखासे लाइमोन गेलेगिरिफ्रा दिनै सानफा एफा बांनायनिफ्राय बांबोबाय थादोंखौ जों नैबे समाव नुनो मोननाय जादों। आरो जों बुंनांगोन जिहेतु बिथांमोनाबो दिनै गावनि थोंनि आथिंनि जिथु रोंगौथि गोनां बे थोंनि आथिंखौ लानानै दिनै बिथांमोनाबो माहारियारि थाखोआव बा हादोरारि थाखोआव बिथांमोना दिनैनि समाव मुं खामायनायखौ नुनो मोनदों। दा दिनै बे थिग बेबायदिनो फिन दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे आम्बागाव दख'रा आबसुनि खोला फारसे थानाय जिथु बालिस्ता 1 नं बालिस्ता गामिनि सासे उन्दै गथ' जिथु लाइमोन हौवासा सेंग्रा दिनै बिथाङा दिनै नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि जिथु आन्डार 15 बे आन्डार 15 दिनै सेलेक्सन जानानै दिनै बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गानाय लानानै फैदों। थारैनो नोंथांमोना नुगासिनो दङ नैबे समाव आंनि केमेरा फारसे बिथाङा दिन्थिदों। नैबे जाहैबाय 1 नं बालिस्ता गामिनि रायजो राजाफोर आरो दिनै बिथांमोनाबो जिथु बिथांनि बेबादि दिनै गामिनि आरो हारिनि थाखाय जिथु नाम लाखिनो हानाय दिनै बेखौ गोजोननाय मोननानै बिथांमोनाबो बिथांनिसिम साखाथियाव फैदों। आरो लोगोसे आं नैबे समाव मिथिनो नाजानाय जिहेतु दिनै नैबे समाव आंजों दङ रुबुं दैमारि फंबाया आरो बिनिफ्रायनो आं नैबे समाव माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजानि जिथु बिथाङा दिनै सासे नर्थ इस्ट बायदि गोजामसिन क्लाब बे गोजामसिन क्लाबाव दिनै बिथाङा गेलेनानै गावनि नामखौ लाखिनो थांगासिनो दङ। नै बिथाङानो जाहैबाय रुबुं दैमारि फंबाय आरो बे रुबुं दैमारि फंबाया दिनै गावनि रोंगौथिजों दिनै नर्थ इस्ट बायदि इउनाइटेड एफसिआव दिनै गेलेनो थांगासिनो दङ। फंबाय, नोंनि गुड नेम बेखौ जोंनि नायगिरिफोरनो एसे खोन्थानो। खुलुमबाय, आंनि मुङा रुबुं दैमारि आरो गामिया 1 नं बालिस्ता। आफानि मुङा मा? महरसा दैमारि। आइनि मुङा? जयन्ति दैमारि। नों बेसेबां गोबावनिफ्राय बेबायदि फुटबल गेलेनाय? 11 बोसोरसोनिफ्रायनो गेलेदों। दा नों मा क्लासाव फरायो? दा आं क्लास 8आव। क्लास 8आव। दा नों दिनै नोङो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआव दिनै सेलेक्सन जाबाय, बे बिथिङाव मा बुंगोन? नों माबायदि मोन्दों गोसोखौ? गोजोननाय मोन्दों। गोजोननाय मोन्दों। आच्चा, दिनै नों आयंनि आरो नैबे ओनसोलनि नों दिनै नाम खालामनो थांगासिनो दङ। नोंनि आयंआबो सासे समाज सिबियारिमोन, बुदावला दैमारि। दिनै बिथाङाबो रुंसारि जालांबाय। दिनै नों बिथांनि नामखौ लाखिनो थांगासिनो दङ। बे बिथिङाव नों गावखौनो गाव माबायदि मोन्दों? जोबोद गोजोननाय मोन्दों। गोजोननाय मोन्दों। दा नोङो नोंनि जिथु फेभरेट फुटबलार सोर? सुनिल छेत्री। सुनिल छेत्री, जिथु इन्डियान फुटबलनि जिथु केप्टेन। दा दिनै नोङो नर्थ इस्टआव गेलेनानै सोर बायदि फुटबलारफोरखौ लोगो मोनखो? पार्थिब गगৈ, प्रज्ञान गगৈ, ओमफ्राय बिदि आउटनिफोरखौ लोगो मोनजोबबाय। बिसोरनिफ्राय जोङो मा सोलोंनो हायो? बिसोरनि बायदि गेलेनो हानायफोरखौ। नों गिबिथाराव नोङो नैबे जिथु नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआव गेलेयैनि सिगाङाव नों बबे क्लाबाव गेलेयोमोन? हरिसिंगा कचिं सेन्टार। दा नों मा होनगोन हरिसिंगा कचिं सेन्टारखौ? साबायखर होनो। सोर नोंखौ बांसिन बेबायदि फुटबल गेलेनायाव थुलुंगा होनाय? आंनि कचार आरो आंनि मामा बाबा। मामा बाबाया? ओमफ्राय नों दिनैसिमाव मोनबेसे नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि जानानै बेबायदि गेम गेलेखो? खेबथाम जाबाय। आरो नेक्स्ट गेमा माब्ला दंबावो? नेक्स्ट गेमा 3 डिसेम्बराव। फैबाय थानाय समाव नोङो सासे फुटबलार हिसाबै माबायदि जानो थांगासिनो दङ? नों गोसोआव एसे हमदांनो हादोंना बाबु? हादों। माबायदि मा जाहैगोन नों लास्टआव? हलिचरन नार्जारिमोन बायदि सासे मोजां गेलेगिरि। नंगौ, बिथाङानो रुबुं दैमारि आरो फंबाय आरो बिथाङा बुंदों जिहेतु बिनि जिथु फेभरेट फुटबलार बे जाहैबाय जोंनि इन्डियान नेसनेल फुटबलनि जिथु केप्टेन सुनिल छेत्री आरो बे सुनिल छेत्रीया दिनै बिथांनि बेस्ट फेभरेट
फुटबलार होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो बिथाङा फैबाय थानाय समाव जिथु जोंनि बर' हारिनि हाथरखि अलंबार जिथु हलिचरन नार्जारि दुर्गा बर'मोन बिथांमोन बायदि जाहैनायनि बिथाङा मोनसे गोसोआव थांखि लादों आरो नैबे समाव आं मिथिनो नाजाबावनि जिहेतु गामि आफादनिफ्रायबो नैबे समाव दंफैयो आरो गामि आफादनिया बे समाव बिथांनिसिम मा बुङो बे समाव आं मिथिनो नाजानि मा बुंगोन दिनै गामि आरो ओनसोल नाङै दिनै मोनसे खुसिनि थासारि लानानै फैदों रुबुं दैमारिया बे बिथिङाव मा बुंगोन? गिबियावनो बड'सा चेनेलनिफ्राय गोथार मंगलबार लोब्बा लाखिनानै आङो साबायखर बावबाय। दा जाहा बिथां रुबुं दैमारिया जिथु नर्थ इस्ट इउनाइटेड FC आन्डार 15 गेलेनायावदि बिथाङा माने सेलेक्सन जानो हादों। दा बिनि थाखाय जोङो गामि जानानै आं बिथांखौ बा जों साबायखर बावदों। दा बेबायदिनो उननि जोलै गथ'फोरा बेबायदिनो बेनिख्रुइ साबसिन गेलेनानै जोंनि बर'नि मुंदांखा महरखौ होनो हागोन बेखौ आसा खालामदों आरो बेबायदिनो साफ्रोम रायजो राजा गथ'फोरखौ आं खावलायदों। दा दिनै रुबुं दैमारिया जेरै गेलेनो हादों बिदिनो गाबोनबो सासे बर'नि नाम लानानै गेलेगिरि जानो हाथों आरो बयनिबो बर'नि जानानै मुंदांखा जानो हाथों बेखौ जों गामिनिफ्राय साबायखर बावदों आरो आसा खालामदों बिथाङा जे आरो बेनिख्रुइ साबसिनहै गेलेनो हाथों बेखौ जोङो बरसा खालामनाय जादों। दिनै हौवासाफोरनिल' नङा आइजोफोराबो दिनै फुटबलार हिसाबै हादोराव मुं लाखिनो हादों। दिनै उपुर्ना नार्जारि मुंखौ जोङो बिदिन्थि हिसाबै लाखिनो हायो। दा बे बिथिङाव मा बुंगोन नोंथाङा? बे बिथिङाव जिथु हौवासाल' नङा फारसेथिंनिफ्राय जों हिन्जावसाफोरखौबो जों गेलेनाय बयबो TV चेनेलफोराव अनेक निउसफोराव जों नुनो मोनो। बेबायदिनो हिन्जावसाफ्राबो गेलेनानै मोनसे सनानि मेडेल लानायखौ जों नुबोदों आरो जोंनि गामिनिफ्रायबो बिब्दिनो दिनै रुबुंल' नङा सोरबा हिन्जावसा गथ'फ्राबो बिथांमोनाबो गेलेनानै जे गामिखौ मुं लाखियो आरो बर'नि थाखाय मोनसे मुं लाखियो बेखौ जों आसा खालामदों आरो साफ्रोम गथ'फोरखौ आं खावलायदों नोंथांमोनाबो गेलेनानै बयबो जेनेबा बेबायदिनो मुं लाखिनो हाथों आरो बर'नि थाखाय नाम लानो हाथों बेखौ आङो गामिनिफ्राय जानानै आं आसा खालामनाय थादों आरो। रुबुं दैमारि हिसाबै रुबुं दैमारिया जिथु गामियावनो बेबादि बबे फिल्डआव बबेनिफ्राय जागायजेननाय बेनि फुटबल केरियारा नोंथाङा बेनि सोमोन्दै एसे मिथियो नामा? आच्चा बे रुबुं दैमारि गथ'आ जोंनि 1 नं बालिस्तायाव मोनसे गेलेग्रा फोथाराव एसे फिसा दङ। दा बेयावनो बिथांमोना माने प्रेक्टिस खालामबाय थायो माखासे लोगोफोरखौ लानानै। खिन्थु जोङो आसरित मोनदों जिहेतु जोंबो खामानिनि बेस्थ'खाय जेनेबा जों बिथांमोननि गेलेनायाव माने मालाबा समाव जों लोब्बा होनो हाया बा हेफाजाब होनो हाया। खिन्थु दिनै बिथांखौ नैबे आन्डार 15 जोलुर गेलेनायावहाय बिथांखौदि जोङो बेबायदि जानो हादों बिनि थाखाय आं बेखौ साबायखर बावदों। नंगौ नंनाया बिथाङा बे गामियावनो गेलेजेनदों खिन्थु आरो बिनि उनाव जों बिथांखौ माहा गेलेनानै बिदिनो प्रेक्टिस खालामदों बेखौ जों मिथिनो मोना। बेखायनो जोङो आसा खालामदों बिथाङा आरो बिनिख्रुइ साबसिन गेलेबावनो हाथों बेखौसो जोङो गामिनि जानानै जों बिथांखौ आसा खालामबाय आरो थांनाय नैबे ओंखाम गोरलै फोरबो बेयावबो जोङो बिथांखौ जोङो आर'जनि गेजेरजों बा हाबाफारिनि गेजेरजों बिथांखौ जोङो आर'नाइ गांसेजों जोङो बिथांखौ जों बरायदों आरो बरायनायनिजों लोगोसे जोङो बे थानसालियाव बिथांनि गेलेनायनि माबाखौ जोङो एसे माने फोसावना होनाय जादों आरो बेबायदिनो बयबो जेनेबा गेलेनो हाथों बेखौ जोङो गामि आफादावबो बा आर'जगिरिनि गेजेरावबो जोङो फोसावना होनाय जाबाय। नंगौ बिथाङा जाहैबाय जिथु नैबे 1 नं बालिस्ता गामिनिनो सासे दैदेनगिरि आरो बिथाङा बुंदों जिहेतु फैबाय थानाय समाव बे गामिनिफ्राय आरो निस्सय बेबायदिनो रुबुं दैमारि बायदि आरो सासे मोजां गेलेगिरि बे गामियाव जोनोम लागोन होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो बिथाङा बुंदों जिथु गामियावनो थानाय गंसे फिसा फिल्ड बे फिल्डनिफ्रायनो दिनै रुबुं दैमारिया गावनि गेलेनायनि जिथु केरियार बेखौ जागायजेनदोंमोन होनना बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो आं मिथिनो नाजाबावगोन जिथु बेयाव माखासे माइनावफोराबो दंफैयो आरो बिथांनिनो जिथु असे बिमा सिमि दैमारि बिथाङाबो आंजों लोगोसे दङ। बिथांनिफ्रायबो आं मिथिनो नाजागोन जितु नोंसालाया दिनै सासे हाथरखि अलंबार बायदि जानो थांगासिनो दं बे बिथिङाव मा बुङो एसे गार्जेन जानानै? आं बेखौनो बुंनो लुबैयो आङो बिमा जानानै जाहाथे बेबायदिनो आरो जौगालांबाय थानानै सासे गेलेगिरि गेदेर जानो हाथों होननानै आं बिमा जानानै साबायखर बावहरो। जोंथ' नुबोबाय थादों जिहेतु दिनै गार्जेनफ्रा फ्राय बागै गथ'खौ फरायनाय बिथिङाव गाज्रि जागोन होननानै गेलेनायखौ बन्द'सो खालामदों। नोंथांमोननि बेलायावबो बेबायदि थासारिया फैदोंमोन नामा? फैदोंमोन ओमफ्राय आं बाथा होदोंमोन। जोंनि बाथा होनायखौ इसेबो लायामोन। बिनि जाहोनावनो आङो बिमा बिफा जानानै जोङो हगारनानै होनाय जानायसै। गाहायै नोंथांनि जिथु बिगोमा
जिथु गार्जेन बिथाङा मा मावो बेखौ आदाया बिफाया मा मोनो बेखौनो मावो आबादारि नोंथाङा आंबो जेबो मावा साबैसे खुदिया साबैसे नोंथांमोननिया सानै नंगौ बिथाङानो जाहैबाय जिथु रुबुं दैमारिनि असे बिमा सिमि दैमारि आरो बे बिथाङा बुंथिदों जिहेतु दिनै जों नुबोबाय थादों जिथु माखासे गार्जेनफोरा दिनै गावनि गथ'खौ फरायनाय बिथिङाव गाज्रि जायो होननानै गेलेनायखौ बन्द' खालामनो थाङो आरो बादा होयो बेखौ जोंबो बुंनांगोन जिहेतु जोंबो नुबोबाय थादों आरो बिथाङा बेबायदि बादा होसेयावबो दिनै बिथांनि जिथु फिसाला रुबुं दैमारिया बेफोरबायदि गासैखौबो नेवसिनानै दिनै गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों दिनै नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि जिथु आन्डार 15 बेफोरबायदियाव गेलेनो मोननाया थारैनो खाफाल गोनां होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंथिदों आरो जोंबो खावलायदों जिथु दिनै नैबे 1 नं बालिस्ता गामिनिफ्रायनो सासे समाज सिबियारि मुंदांखा जानो हानाय आरो मोनसे समाव दुलाराय बाथौ महासभानि गाहाय नेहाथारि मुस्रि गेवलां बुदावला दैमारि आरो बे बिथाङा दिनै बे रुंसारि जालांबाय आरो बे बुदावला दैमारिनोनो बिथाङा दिनै रुबुं दैमारिया असे बिमायं फिसा दिनै बिमायंजों लोगोसे नैबे 1 नं बालिस्ता गामि आरो हरसिंगा आरो बेजों लोगोसे जिल्ला उदालगुरि जिल्ला नाङैनो दिनै बिथाङा मोनसे गोग्गानाय थासारिखौ नैबे समाव लानानै फैनो मोनदों दा जोंबो हास्थायो जाहाथे फैबाय थानाय समाव रुबुं दैमारि फंबाया गोजौ फारसे गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों सासे हाथरखि अलंबार जाहैनो हागोनखौ नैबे समाव आं केमेरा पार्सनजों लोगोसे उदालगुरिनिफ्राय बड'सानि जानानै सोरांसार बाग्लारि